These are all YouTubers. They are also. नैबे अन्थाइबारि माया क्लाबाव फैनानै माबायदि देग्लायजों खननाय जाखोना बेसेबां जाखो खेबनाय जाबायना ओमफ्राय देग्लायनि बोसोरावहाय फैनानै सिस्टारखौहाय मोदोम फिसासिनबो जानाय नुदों आरो एसे महर मोखांफ्रा साबसिनबो जादों आरो बै खेबसेयाव आंखौ साइज होनना बुंनाया नंखायसोमोन नंखायमोन ओरै नङा माने देग्लायो साबसिन जादों आरो ना ओमफ्राय दासान्दि माबोरै सोलिनानै दं सिस्टार बिराद मोजां इसोरनि अननायाव मोजाङै दङ आरो आसा खालामो नोंथांमोनाबो आरो लोगोसे नोंथाङाबो माने आङो नोंखौ लोगो हमनो गोसो जाबाय थायो गुवाहाटिफ्राव थाङोबा लोगो हमनो ओमफ्राय मा खालामनो नोंबो फनखौ थिखोनाय जायाना खामानि बेस्थ' थायो स' गोजोननाय थाबाय सिस्टार गोजोन्थों थ' नायदो नै ओरैबायदि माने बेवहाय पाब्लिकफोरै सोरबा इउटुबारै सोरबा मायोना जोंनि सिस्टार गेमस्रि दैमारिजों लोगो लानो थाखाय बयबो एक्साइटेड दा लोगोफोर दा बयबो नुलांनो मोनगोन आरो नै दा बेबायदिनो दा नायदो नै बेयावबो मिस्टार दुगा बर' जोंनि मस ओरैबायदि आरोना दा ओमफ्राय दा लोगो मोनदों ओमफ्राय दा बर' सावथुन जोङो दुगा बर'बो होननानै मिथियो ओमफ्राय सोरां बिथांमोननि मोसानायनि लागै फिल्ड गेजेराव जायगा खालामनानै होनो थाखाय खावलायबाय हांख्रायनाय लाबोजानाय रिंगु दामसा गेमस्रि दैमारि आरो दा दिनैहाय सारनि टीम्सफ्रा जोबोद मोजां जोनानैहाय 2 गलाव देरहासारनो हाबाय दा बेनिफ्राय रायजो राजाफोरनि मा फोरमायगोन सारा गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि मिनिया चेनेलखौ नायगिरि रायजो राजाखौ गासैबो आं हामलायथिनाय थाबावबाय दिनै नंगौ खेलाया फाइनाल ओपनिं खेलामोन बे ओपनिं खेलायाव आंनि टीमा दिनै 2 गोलाव देरहासारबाय आरो बे देरहासार जानायल' नङा आङो फार्स्ट टु लास्ट माने आं गेलेनो थाखाय नाजालांगोन आरो गेलेहोगोन फाइनालसिमावबो रायजो राजाफोरा नुनो खोनानायलाय सार दिनैहाय नैबे फुटबल ओपनिं सेरेमनि जे डि जाब्रां सार थैनायनि मोनसे फुटबल टुर्नामेन्ट सेरेमनि होदों दा बेवहाय सारा मा फोरमायदों गिबियावनो आं नैबे मिनिया चेनेल नायगिरि रायजो राजाखौ गासैखौबो आं धन्यबाद थाबाय नंगौ दिनै जाय बिथां डि जाब्रां सारा जाथिनि थाखाय हारिनि थाखाय जोंनि जाथिनि थाखाय नङा आंनि थाखाय होनजायो आंनि थाखाय दिनै थैनानै थांबाय बा जिउ गारबाय जोङो बेखौ सिलुट लानांगोन आरो बेफोरबायदि थैनाय हाजार जोंनि बर' दिनै गोबां इन्डिभिडुवेलफ्रा दिनै थैनानै थांबाय आरो दिनै गोबां मानसिफ्रा दिनै जिरायथ'नानै दङ दिनै बिथांमोनखौ जोङो सनमान होनो रोंनांगोन बिथांमोनखौ जोङो मान होनो रोंनांगोन मानो होननानै बुङोब्ला इन्डिभिडुवेलफ्रा जोंनि जाथिनि थाखाय हारिनि थाखाय गावनि बिमा बिफा बिदा फंबाय जों हिन्जाव फिसा फिसौखौ गारनानै मोनजाया मोनलोङा दिनै बेसेबां खस्थ' दिनै बिथांमोना जोंनि जाथिखौ बेंगासिनो दङ दिनै बिथांमोननि थाखाय जों बुंनो थाखाय जेबो राव गैया दिनै बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायो रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायो जाय डि जाब्रां बिथाङा दिनै थैनानै थांबाय दिनै अन्थाइबारि माया क्लाबाव दिनै डि जाब्रां सारनि जि मुंख्लं जानाय बे सानखौ बिथांमोना दि फालिबाय थादों आङो बिथांमोननि फालिनायखौ आं जोबोद आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं जोबोद खुसि आरो आंनिल' नङा जोंनि न'खरनि बिमा बिफा बिदा फंबाय गासैनिफ्रायबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो जोंनि न'खरनिफ्राय आङो हामलायथिनाय आं जासिदों दिनै आं इन्दिबि जाय बिथां डि जाब्रां बिथांनि जि थैनाय मुंख्लं सान बेखौ आङो रोजा साबायखर आरो जाय बिथाङा
थैनानै थांबाय बे जोंनि जाथिनि थाखाय हारिनि थाखाय जे थैदों बिनि थाखायनो आङो रायजो राजाखौ खावलायनो सानबावो टिमा आंना अपेनिंमोन बे अपेनिं टिमाव आं 2 गलाव आं देरहानो हाबाय आरो बेजों लोगोसे आङो जोबावनांगौ फाइनालसिम आं लांनो बोलो होगोन आरो फाइनालसिमाव रायजो राजाफ्रा गाजा गोमजायै जाहाथे फैनानै बे गेमखौ बयबो नायफैगोन होननानै आं आसा थाबाय। स' बेखिनिखौ फोरमायनायनि थाखाय सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय।